हेलो फ्रेंड्स बरायबाय बड इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव इन्डियान आर्मी थाबैनो एग्जाम जासिगोन आरो बिनि सायाव डिटेल्सखौ लाना फैदों दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना बयबो नायजोब जायफ्रा इन्डियान आर्मी साख्रि मावनो गोसो दङ मेल फिमेल गासैबो केन्डिडेट्स थ' नोंथांमोननि फाइनाल सेलेक्शन प्रसेस आरो माबायदि जागोन बिनि सायाव डिटेल्स लाबोबावबाय आरो नोंथांमोना एप्लाइ खालामदो सोलिगासिनो नाथाय लिंकआ एसे बिजि जादों नोंथांमोना लासैनो खालामबानो जाबाय आरो बे देग्लायना एसे चेन्ज जाबाय दाखालिनि बादि नंला इन्डियान आर्मी आग्निवीरावहाय स' नोंथांमोना कन्ट्रेक्चुअल हिसाबै 4 इयार्स साख्रि मावनो मोनो दानिया आरो बेयाव माबायदि सिस्टेमाव सेलारि होयो आं बेखौबो नोंथांमोननो डिटेल्सखौ लाना फैदों दा लोगोफोर बे जाबाय अफिशियल नटिफिकेशन बेनि एप्लाइआ जादों 16 फेब्रुवारि आरो लास्ट डेटआ 15 मार्चसिम नाथाय साइडआ एसे बिजि बेखायनो खालामनो हायाखै खायसे स' अब्लाबो ट्राइ खालामबाय था आरो एग्जाम जागोन नोंथांमोननिया अल आसाम बेनो जाबाय 17 एप्रिलावहाय स' लोगोफोर नोंथांमोना खालामबाय थादो 17 एप्रिलाव अनलाइन एग्जाम जागोन स' दानिया चेन्ज जाबाय दाखालिनि बादि नंला रानिं जाग्रोआ डाइरेक्ट एग्जाम जाग्रोगोन एसएससि जिडि कनस्टेबल बायदि अल आसाम एग्जाम जागोन आरो नोंथांमोना एग्जाम सेन्टाराव थांनानै एग्जामखौ हैनांगोन खायसेया 17आव थागोन आरो खायसे एसे लेट जागोन स' बेनिफ्राय सेलेक्शन प्रसेसआ नोंथांमोनाहाय फार्स्टआव एग्जाम एन्ड सेकेन्डआव रानिं बेखौ मिथिखाबायना स' बेनिफ्राय एग्जाम फिस दङ बेखायनो एग्जाम फिस लादों 250 स' नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन जेब्ला एप्लाइ खालामो अके स' बे जाबाय 250 स' बेनिफ्राय एग्जाम हैनो थाङोब्ला आधार कार्ड बिदों रानिं खालामनो थाङोब्ला आधार कार्ड नोंथांमोना लांनांगोन जुदि गैयाब्लाबो जेबो नङा पेन कार्डआनो जागोन बा भटार कार्डआनो जागोन बेखौ जेबो टेनसन लानाङा खालि नोंथांमोना एप्लाइ खालाम एन्ड बेनिफ्राय एग्जाम थाखाय रेडि जाबानो जाबाय स' बेनिफ्राय फिजिकेल टेस्टआ माबायदि रोखोमनि जागोन बेसेबां नाम्बार मोनो जों बेखौबो नायजोबगोन दा जिडिआव मेल फिमेल नोंथांमोननि क्वालिफिकेशन बिदों 10 पास आरो लोगोसे सेकेन्ड डिभिजन 45 थाथारनांगोन मिनिमाम एन्ड गासैबो साबजेक्टआव 33 नोंथांमोना मोननाय जानांगोन 17 इयार्स हाबनिफ्राय नोंथांमोना 21 सिम मोनदों स' बेनिफ्राय नोंथांमोना टेक्निकेलाव एचएस पास खालामनांगोन साइन्सनिफ्राय आरो लोगोसे होनाय साबजेक्टनिफ्राय 40 नाम्बार आरो लोगोसे पार्सेन्टआ 50 थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बे पस्टआव हागोन स' बेनिफ्राय क्लार्कआव खालामबा नोंथांमोना 60% थानांगोन एचएस पास खालामनानै बेनिफ्राय होनाय इंलिसाव मेथ्सआव नोंथांमोना 50 नाम्बार मोननाय जानांगोन आरो अब्लासो हायो स' बेनिफ्राय नोंथांमोना ट्रेड्समेन होनोब्ला 10 पास खालामनांगोन मोनसेयावहाय आरो बे जाबाय नोंथांमोना पार्सेन्ट नाङा नाथाय गासैबो साबजेक्टआव 33 नाम्बार मोननाय जानांगोन एन्ड 8 पास लेभेलाव नोंथांमोना क्लास 8 पासनि सार्टिफिकेट नांगोन आरो गासैबो साबजेक्टआव 33 मोननाय जानांगोन नाथाय बेयाव पार्सेन्ट नांलाया खालि साबजेक्टआव 33 मोननाय जाथारनांगोन स' बिदिब्ला जों नायनोसै माखासे डिटेल्सखौहाय दा जिडिनि हाइटआ 160 जोंनि एसटिफ्रा नाङा जोंनि एसटिया अनलि 150 सेसन जागोन अके स' बेनिफ्राय टेक्निकेलाव नोंथांमोना 157 आरो 160 मोनदों बेनिफ्राय 4 सेन्टिमिटार कनसिडार दङ बेखौ नोंथांमोना खमायनानै लाबानो जाबाय चेस्टआ 77 जाथारनांगोन अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो स' बेनिफ्राय माखासे ओरैबायदि नाम्बार मोनो जायफ्रानोखि स्पर्ट्स पार्सन रिप्रेजेन्ट खालामनाय दङबा इन्डियाखौहाय स्टेट लेभेलनिफ्राय थांनानै बेनिफ्राय स्टेटनिफ्राय थांनानै इन्डियाखौ खालामनाय आरो लोगोसे डिस्ट्रिक्टनिफ्राय थांनानै स्टेटखौ खालामनाय आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे डिटेल्स दङ अके जेरै एनसिसि स' बेफोरबायदि दङब्ला मोजां नाम्बार मोनो जुदि एनसिसि सि दङब्ला नोंथांमोना 20 नाम्बार मोनदों अके हमना ला बि दङब्ला 10 बेनिफ्राय ए दङबा 5 स' इन्डियान आर्मियाव एनसिसिखौ बांसिन बेवहाय चान्सखौ होनाय नुनो मोन्दों बेखायनो एनसिसि लायोब्ला जोबोर मोजां सि सार्टिफिकेट मोनोब्ला स' नोंथांमोना देरसिन जायो बेखायनो मोजां चान्स मोनो अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजां नायनानै लायो दा जोङो सेलारिखौ नायोब्ला बेबायदि मोन्दों फार्स्ट इयार सेकेन्ड थार्ड इयार बिदि मोन्दों लास्टआव 40,000 नोंथांमोना मोनगोन आरो बेनिफ्राय नैबे आग्निवीराव 30 डेज सुटि मोनो बोसोरावहाय 30 डेज नोंथांमोना एनुवेल लिभ मोनो आरो स' बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनानै न'आव सुटि लाना फैनो हायो स' जेबो टेनसन गैया एन्ड बेनिफ्राय फैनाय समावहाय नोंथांमोना माखासे रांबो मोनबोगोन स' बेखौ जाहाथे नोंथांमोनाहाय मोजाङै लायो नायनानै एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना 4 इयार्सल' साख्रि मावनो मोनगोन कन्ट्रेक्चुअल हिसाबै एन्ड बेनिफ्राय खायसे लाखि गोनांफ्रा 25%नि आन्डारावहाय खायसेखौ रेगुलार साख्रि होनाय जागोन होनना बुंदों स' बेनिफ्राय नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगोन आरो अनलाइन एग्जाम होनांगोन स' बेनिफ्राय एग्जामा 50 एबा 100नि जागोन पस्ट लाइ पस्टआव लागोन होनना बुंदों बिनि सायाव डिटेल्सआ उनाव फैगोन स' बेनिफ्राय नोंथांमोननि सार्टिफिकेटआ क्लास 8 पासफोरा नोंथांमोना मा लांनांगोननो काउन्टार साइन थानाय जानांगोन नोंनि सार्टिफिकेटआव अके स' बेनो जाबाय आइएस नङाबा डि अफिसनिफ्राय नोंथांमोना लाना फैनांगोन बेखौहाय स्कुल लेभेलनिफ्राय पियनफोरजों एबा नोंथांमोननि जिथु केडारनि थायोना बेजों रायलायनानै स' नोंथांमोननि सार्टिफिकेटआ काउन्टार साइन थानाय जानांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन बे जाबाय क्लास 8 पास लेभेलनि स' बेनिफ्राय 10 पास लेभेला जेबो टेनसन गैया नोंथांमोना बर्डनिफ्राय फैखायो जेबो टेनसन गैया स' बेनिफ्राय डोमिसाइल सार्टिफिकेट नांथारगोन आरो बेखौहाय डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनि खालामना ला अब्लासो एक्सेप्ट जागोन बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन जेरै एसटिनि बेखौहाय नोंथांमोना जाहाथे नायनानै लायो
स' बेनिफ्राय केरेक्टार सार्टिफिकेट नोंथांमोना लाना फैदो 6 मान्थ सोलियो गावबुरानिफ्राय एबा स्कुल लेभेलनिफ्राय बा कलेज लेभेलनिफ्राय आनमेरिड बेखौबो लाना फैदो नोंथांमोना गावबुरानिफ्राय मोनगोन एन्ड रिलिजन सार्टिफिकेट नांलाया स' नोंथांमोना बेखौ जाहाथे नायो एन्ड पिआरसि नांलाया डमिसाइलानो जागोन स' बेनोमोन इण्डियान आर्मिनि सिलेक्सन प्रसेस एन्ड बेनिफ्राय एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय रानिं खालामनांगोन आरो 20 फट'कपिस नोंथांमोना लांफानांगोन स' दानिया दा रानिंआ 1600 मिटार्स हौवाफोर हिन्जावफोर गासैबो जुदि 5 मिनिट 30 सेकेन्डआव हाबोब्ला हौवाफोरा एक्सेलेन्ट 60 नाम्बार मोनगोन एन्ड 5 मिनिट 31 सेकेन्डनिफ्राय 5 मिनिट 45 हाबोब्ला 48 नाम्बार मोनगोन एन्ड पुलआप्स दङ स' बेखौ नोंथांमोना नायदो एन्ड 9 फिट डिट्स दङ एन्ड बेनिफ्राय जिगजाग दङ बेखौ जाहाथे नोंथांमोनाहाय नायो आरो हिन्जावफ्रा 7 मिनिट्सनि टाइम मोनगोन आरो मेक्सिमाम 8 मिनिट्स मोनगोन आरो 7 मिनिट हाबोब्ला एक्सेलेन्ट आरो 8 मिनिट हाबोब्ला स' नोंथांमोना एक्सेलेन्ट नङा जाहाथे बेखौ नोंथांमोना नायनानै लायो स' बेनोमोन बेनिफ्राय नैबे पिडि फाइलखौ नोंथांमोनाहाय फंबाय बिनानावमोना डाउनलड खालामना ला अब्ला साबसिन जागोन अके नैबे जाबाय हिन्जावफोरनि 7 मिनिट 30 सेकेन्डआव हाबोब्ला नोङो क्वालिफाइड जागोन आरो एक्सेलेन्ट थांगोन 8 मिनिटआव हाबोब्ला नोंथांमोना खालि क्वालिफाइल' जागोन खम नाम्बार मोनगोन स' बेखायनो फंबाय बिनानावमोना जाहाथे मोजां खारो एग्जामखौ होयो आरो मेडिकेल टेस्टआव पास जाबानो नोङो साख्रि मोननाय जासिगोन इण्डियान आर्मि हिसाबै स' बेनोमोन दिनैनि लेटेस्ट आपडेट इण्डियान आर्मि एबा अग्निवीर